जयेन जानाया जाहैबाय जेरैबायदि जोंहा जे सिगांनि जेरैबायदि इउपिपिएल गभर्नमेन्टआ जेरै बुंदोंमोन जेनेबा जे थार्ड ग्रेड आरो जे जोंना दाखालि रिजाल्ट होनानै थांदों जे फरेस्टार आरो बिसिडिसि सेक्रेटारिनि दा बेवहायबो जोङो नुनो मोनबाय गोबां माने बेवहाय ट्रान्सपारेन्सि गैया। बिथांमोनहा इउपिपिएल खालामोमोन दा जोंनि दलाव हाबफैबाय आं आसा खालामदों बिथांमोनहा जोंखौ सहाय खालामनो जयेन जानाया जाहैबाय जेरैबायदि जोंहा जे सिगांनि जेरैबायदि इउपिपिएल गभर्नमेन्टआ जेरै बुंदोंमोन जेनेबा जे थार्ड ग्रेड आरो जे जोंना दाखालि रिजाल्ट होनानै थांदों जे फरेस्टार आरो बिसिडिसि सेक्रेटारिनि दा बेवहायबो जोङो नुनो मोनबाय गोबां माने बेवहाय ट्रान्सपारेन्सि गैया। जोंनो बिसोरो नांगौ जों माबायदि जेनेबा जों एग्जाम लिरदोंमोन जों एग्जाम लिरनानै जोङो बे एग्जामाव जों माबायदि बेसेबां मार्क्स मोन्दों सोर बेसेबां जायफोर साख्रि मोननानै थांदों बिथांमोनहा बेसेबां जेनेबा मार्क्स काट अफ मार्क्स लानानै पास उथ्रिसार जानो हादों आरो जोंना बाइबानि मार्क्सआ बेसेबांमोन दा बिसोरो बाइबा आरो रिटेनजों पास खालामनानै बेसेबां काट अफखौ बेसेबां होदों दा जोङो बेफोरनि ट्रान्सपारेन्सिखौ जोङो नुनो मोनाखै माने बेवहाय आरो बिसोरो रुस्टार जेनेबा मेनटेन खालामाखै जेन'बा जोंहा एसटि खथायाव बेसेबां रिजार्भेसन दङ आरो जोंहा जे पिडब्लिउडिनि बेसेबां रिजार्भेसन दङ जेनेरेल रिजार्भेसना बेसेबां दङ जोङो बेखौ नुनो मोननाय जायाखै ट्रान्सपारेन्सिखौ जों नुवाखै बेनि थाखायनो जोङो बेदि करापसन मावनायाव जोङो थाला होननानै जोङो दिनै जे बिपिएफआव जगदान जानो होननानै जों सापर्ट होनो होननानै ओंखारबोनाय जादों आरो जोंथ' मोननो हानाय जायाखै नाथाय जोङो नुनो मोनदों जोंनिफ्राय बहुद खम मार्क्स मोननाय केन्डिडेटफ्रानो दिनै मोननानै थांदों खिन्थु जों बुरजा मार्क्स मोननानै जायफोर डिजार्भिं केन्डिडेटफोर बिथांमोनहाबो दिनै माने बे साख्रिखौहाय जे बिटिआरनि साख्रिखौहाय मोननो हानाय जायाखै। जोङो जयनिं जाफैनायनि खारना जाहैबाय जों बे एबसुनि जे बे रुल्स एन्ड रेगुलेसन्सफोर दंमोन जों बेखौ बारा मोजां मोनाखै जों बेबायदि माबायाव थानानै खामानिखौ मावनो एसे उसुबिदा मोनदों आरो बेनि थाखायनो जों जयेन जाफैनाय जाबाय। बुंसारनायखौ नुहुरनो मोनासै जों सेटिसफाइ जायासै आरो जोंनि रिजाल्टसफोरखौ नुनानै आरो जिहेतु नोंथांमोना एबसुनिफ्राय दिनै बिपिएफआव जयेन जाबाय जोंनि इयुथ जेनेरेसनफोरखौ मा खालामगोन बेनोखि जोङो इयुनावहाय जोङो आवगायनो थाखाय हार्ड वर्कखौ मोजाङै खालामनांगोन जोङो इयुनाव बे खुनु खामानि जायैनि बै जे केलेंकारि बुस्थु बेफोरबायदिनि सायाव बारा फोथायनानै नाङा आरो गावबागाव सेल्फ बिलिभ थानांगौ फोथायनाय थानांगौ बेनो।